Puilano ang sanam songo je thanai 2 tarekni byaparo jang tini mo press meet khailemani thanai 2 tareko jebabe মানে বুকুক বাই ফাইয়ামতি হাই ভাষা প্রকাশ খাইনানি ফাইयै সিনি मंगियाकामी आरडी ब्लॉग जों बीसी एडवाइजरी कमिटी मीटिंग खाइमानि जराव कयेकजन चेरारक त्रिपुरा मोथानि बुमुंगै फाइयै ब्लॉग फाइयै जेबाबे बिशृंखला खाइमानि मनो बेलाय आं सेलांगो बेलाय न आं नासलेवो तै बसकांगो आं कसारना मुसुंगो जत ताकुक संनो जे त्रिपुरा मोथान ताकुक संनो मुतै खाइयै जों चिनि त्रिपुरा राज्य प्लस चिनि एडीसी एरिया नो जों डेभलपमेंट खाइमिया जत थानचा हनै जत बरक नो चिनि एडीसी एरिया नि बरक विपुल संख्या खाइयै विपुल बुटे खाइयै नरम जयजुक्त खाइहका ताबुक बरक राज्य सरकार बाय एडीसी सरकार मिलिसि सामं काहाम kai खाइना नांगो चिनि बरक ताबुक बचिनि बरक बिसिंगो चिनि विशेष करे चिनि ओ मंगियाकामी ब्लॉक नि बिसिंगो 18 मोरा नुनासरा काका सरान जागाराव तावको लामा करै तै करै नक नकं हामिया आबान माखासे मरसे मिलि सामं तानो नांगौबा बुलाय तो इंलैले कुनो दिनो जों डेभलपमेंट खाइना चिन बरक मा साखा पुसुरि दिखाइया आं कासाना मुसुंगो जत ताकुक संनो नर भबिष्यत मुति तांगदि हादि पन्जाबि सामं तांगायनाय दे बरक जे सांबादिक सम्मेलन खायै प्लास थानाव डेपुटेशन दिमानि जे कक सामानि म जतन ताताल आं निजि तंगौ जागा जखन बेसि चेयारमेन रुमो जखन बरक हापाय पुरु जर्दब सिंह लाइफुरु जत किसुं लाइफुरु सिनि बीजेपी आईपीएफ तीन चेरार केबनो कोनो फोन खाइया केबनो फोन यासि कक सामफ्रोम बयगा म सुदुक मिया निसिमिया 2 तारिख निसिमिया मनि सिगां अनेक बार 3 बार 4 बार ब्लॉक अफ फाया आक्रमण खाइपेका जोंनो पर्यन्त चेयारमेन भाइस चेयारमेन अफिस नि तिखलायनो हका जों अनेक सह्य धैर्य खाइ दङ ताबो जों बुलाय तगलाय थाया जों सिंखला पार्टी सिंखलाबद्ध पार्टी जों नाइया जों जे त्रिपुरा राज्य अशान्ति इंथं सिनि मंगियाकामी अशान्ति इंथं जों सम नायो जों भायाबसारि खाइ तंनानै सिनि मंगियाकामी न तेबो सिगां आगक तिनानै आबानि बागैनो जे जों 6 जना बुङै केस दिमानि म इमिडिएटली रमजां नांथुं जे आइनो तंमानि बरक नि सास्तिं नांथुं जदिनो 24 घन्टा नि बिसिङाव रमिया हाङाखाय जों बसकांगो तेबो कुसुक आन्दोलन खाइलायनाय बसकांगो तेबो जों याप्रि याकक लाग्लायनाय जे जों एमन जे जों सिद्धान्त नायमनो इयाखाय लामाफोरनो कासनानै दिगदो थांनाय जों एक्चुअली बरक जारा कयेकजन चिनि महाराजनो बदनाम खाइना बागै चिनि प्रद्युत किशोर बाबुनो बदनाम खाइना बागै बिनि पार्टीनो बदनाम खाइना बागैसे बरक जे त्रिपुरा मथा हिन तंमानि 2 दिन सिगांनि त्रिपुरा मथा 2 दिन सिगांनि त्रिपुरा मथा रकसे बरक এই ধরনের কাম খাই दंगो যত त्रिपुरा मथानि चेरार गया যত बड़ गया किन्तु कयेकजन त्रिपुरा मथानि चेरार रकसे चिनि महाराजनि पार्टीनो बदनाम खाइना बागै बरक मिटिं दङ आं महाराजनो कयनाय वो चेरारनो चिन्नी तो खाइयै आपनि दति उपयुक्त साबंनो व्यवस्था खाइदि इयाखाय आपनि पार्टीनो बेलाय बदनाम खिगलायनाय महाराजनि थाना